मानो वानसुगे नों तिपारामा थाव फाइमी साग्रा दिसा जों फाइमानि बिसयखे दिनै आजां बायफ सिपिएम फो तंनाय आरो इनफो आजां फो दिनै बाहिम थिन बान्दा फो तंनाय खैया आरो इनफो बखे त्रिपुरा म थाका आंफो नायफिनाय हा जातिन पान्दा तामिहिनो आंफो सियो खे आबुदिनो आं क्या फो बुजाय म फक्रे आं आरो फो आं खाफां वो सिफाया दिनै आइनि खाख्रुया हा खे चिनि दलपा जे आंबो फाइमदिनो फाइतायो खे आजां तुंफुनि समयो फो आंफो सिपिएननि दिनै बनान तुंफा बोसोराव ब्रावबाय सामुन तांनाय फुन समयो दिनै आंनो फनो दिनै ब्रान्चनि सेक्रेटारि खेखेते इनो आरो इनफो आं तंसु बिमाया कारन के ताक सामो जांबाय नसि सातिनि जातिन बा पान्दा तामुने सिलिसि दं हे खेंबा कारन से आं माफियो के पुरतिन बिनु सुले दिनै बाहिम थिन बान्दा फो तले तनाय न आरो हिमफिफो आबोदिन मानो फो तरमाया ये दिनै जातिन बा पान्दा खासा मसे तर आबुनि कारन आं फाइफो फाइहा खे जे जुं फाइमनि इमसियो ज त फाइने रावफो दिनै खाक्लाव खिये दंसावनाय रावफो न गाहाम खेनाय सावये दिनै हग्रा तुइ थेनाय गाहाम खिये तुइ थेमंखे दिनै याप्रि गाहाम खे सेमक दंखे आबो सेनाले पा से गाहाम जागा दं आमनो खालाव मा जुं प्लाव नाव तुइ फां खाक्लाव खे दंखे प्रजाले जेथिं जागा से थं तुइ होदे हे खेम जुं ताक बरखे आंफो आग्रतला बोलाय थने आंफो न थं गामा खेनो नु बिउ जातिनि कक मा सामस खेनो खाबिउ हे बदिनो दिनै वाइसाले क्या पचु बैला सया दिनै देबर मानसि दिन ग्रु बदेराव खाकजां साव नक्लायो जिनि जा पावबा निया खाकजां साव नब्रा पचु बैला साव पुरबे जुं तंसा तंजाम बदे के चुबाय फमाला लाया के जुं दिनियो जिनि सार एम दिनियो काफायमा पे खाकजां मा मावमी अत दिन जुं साल फले के फो एम फो काया एमएलए काया दिनेना जुं हठात वो जाय सामबाय ब्राउन फो खाकजांये फाइमदे जुं फनो के खाकजां के बाहाम थिन बा पान्दा फनो ब्राउ फनो साकेना हा के साक फनो दिनै जे बर' मिसिङाव तंनाय ब्रुकले ताइपु एम सा थामदे बोले पार्टी फो अंफाया पार्टी न मा थेमके गावबा हा नेमान पान्दा बाहिम थिन फो थेसिङे दिना म याके दिनै ब्रुले ज्रम सुया तांमाय म ब्रैनि हे आबदे खेमा बाहिम थिन बा पान्दा फो माला सियो बसे गाव माके आरमे आं ट्रे गाव बां सारि फो नाया बसन जरा साय आं गाव आता निनिसिनो मुंसा रेरि आइनि मुंखे para mungke butuh haram para ke mungke butuh cuma ini yo cungke ha Gosiram para ni ward number 5 Doram para o ke ha ward meeting ke bo meeting ni uddesho ha mainly ro para o ni je joining program hono to ke boro chung boita o 6 family 17 voters chung boi tini joining ke pa only single ward was seeking Parawaya ward meeting boro खूब ब्रानी 65 family total of Paraw tomo प्राय 50 family tipra mo thaw tomo अब देखिनो ताव chung tre din chini je baki tomo ro pa ma salai do ke bo শুধু tipra mo tha but pa men bo ya chung jotto siha je chini tipra sarao chini odhikar chini mai thai chung mai nei nangnai abo yangke chung bi chini future chini भविष्य चिनी साराव चिनी जेनेरेशन नेक्स्ट जेनेरेशन फ्यूचर ग्रोइंग थानाय आबोनो वाइ चोइस जो तो तिनियो सिकितो हिंदी असिकितो हिंदी जो तो तिप्रा साराव तिनियो बुबाग्रानी लोगो पालरिने हिया सुबथाय आंबो खाकसां ग्राउन्ड को ट्रेफोनो फाइनाय जोंहा साख्यो एवं इलेक्शन फाइके तो विभिन्न पार्टी ट्रे पार्टी रफोनो फाइनाय फाइफो ब्राउन्ड चौ बिया बुकसा को होइनाय आबो चौ जो तो चिनी पब्लिक रमो चौ अवेयर खेनाय बिस्काउ त्रेस स्ट्रंग नाय तिप्रामथा एवं तिप्रामथा चौया ताओ चौ पूरा इंटायर नॉर्थ ईस्ट नो के हा थानसा खेनाय बय बुवाग्रा जे बिनि नेतृत्व चौ कमा सालाइतेओ बिस्काउ पूरा नॉर्थ ईस्ट एकनाय चिनी जत माइथेराव चिनी इंडिजिनियस जोंनि जे डिमांड माइथै दङ अधिकार दङ आबो चौ
जेके पर लागे माइनाय अब जों आसा खेव आसुनो हाम